खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। नगावनि काटिमारिनि 34 नं CRPF केम्पआव गुलि गावनाय जाथाय सासे बालानि प्रेम बर' मुंनि एसआइआ गावनि 3 लोगोफोरखौ गुलि गावदों। रिपर्टनि बादिब्ला फुंनि 7:30 रिंगासो समाव जादों बे गुलि गावनाय जाथाया। नगावनि काटिमारिनि CRPFनि केम्पआव गावनि 3 लोगोफोरखौ गुलि गावनायनि उनाव जोबथायाव गावखौबो गुलि गावनानै जिउ फोजोबनानै लादों बालानि प्रेमा बर' मुंनि सासे एसआइआ। बे गिख्रंथाव गुलि गावनाय जाथायाव सानैया जायगायावनो जिउ गोमादों आरो सासेया गोब्राब जोखोम जादों। जिउ गोमानाय सानै CRPF जवानखौ रामनाथ सिंह यादव आरो सासेखौ हेड कनेस्टेबल बिष्णु पन्डित बाखेल आरो जोखोम जानायखौ गबिन्द श्री पालक होननानै सिनायथिनो हादों। जाथाय जानाय लोगो लोगो जोखोम जानाय गबिन्द श्री पालकखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो। थांनाय 29 जुलाइनि हरनि समाव खास्रि बिस्रियै बुथार जानाय जिबानन्द बसुमतारी एबा राजु बसुमतारीनि न'आव थांनानै खौरां लाहैदों बर' थुनलाइ आफादनि मोनसे हान्जाया। बिथांमोना बिथांनि न'आव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे बुथारग्रा दायनिगिरिफोर अमृत सरकार, आशिष मोदाक आरो सन्जय साहा बिसोर 3 दुथांफोरखौ फासिनि साजा होनांगौनि दाबि खालामनायजों लोगोसे बे दुथांफोरनि न'खौबो JCBजों सिफायनानै फोजोबस्रांनांगौ होननानै दाबि खालामदों। मानोना बेफोरबादि मानसिनि महराव इनाय अनागार जुनादनि आखु मावग्रा दुथांफोरनि न'खौ आसामाव JCBजों सिफायहोनायनि आसामाव बिदिन्थि दङ होननानै गोख्रों अजद दैखांदों बर' थुनलाइ आफादनिफ्राय। आरो बे बुथार जानाय न'खरनो BTC सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होनो थाखायबो खावलायदों बर' थुनलाइ आफादा। गावनि बिसि थाखानायनि उनावबो नैथि बिसि गदाय लानायनि दायाव सासे पुलिस कनस्टेबलखौ साख्रिनिफ्राय बोख्लायबाय। मिथिनो हानाय बादिब्ला सोनाब सालमारा थानानि कनस्टेबल हाबिबुल इस्लामखौ गिबि बिसिया बिसि गदाय लानायनि हेंथायै गसर थिसनदोंमोन आरो बे गसर होनायनि उनावनो हाबिबुल इस्लामखौ गिबियाव रिजार्भ क्लज खालामदोंमोन। बेनि उनाव सावरायनायनि गेजेरजों मोनसे थांखियाव फैदों आरो थांखियाव फैनायनि उनावनो साख्रिनिफ्राय बोख्लायनाय जादों कनस्टेबल हाबिबुल इस्लामखौ। मख'नो गोनांदि दायो आसामाव बिसि थाखानानैबो बिसि गदाय लाग्राफोरनि सायाव गोख्रों आयेन बानायनानै होसेयावबो आसाम पुलिसनि नेमखान्थि मानियै आब्रुथि सिफायनायनि दायाव साख्रिनिफ्राय बोख्लायनाय जायो कनस्टेबल हाबिबुल इस्लामखौ। रायजोआव फिन आरोबाव गोबां अखा हाबावगोननि थाखाय सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियान बिफान एबा IMDआ। IMDआ फोसावनाय बादिब्ला फैगौ सानथाम सानब्रैयाव अरुणाचल प्रदेश आरो मेघालयआव सारअन्थाइ गावनायजों लोगोसे गोबां अखा हाबावनायनि सांग्रांथि फोसावदों। बेनि अनगायैबो आसामनि काछार, दिमा हासाव, सोनाब कार्बि आंलं, बिश्वनाथ, लखिमपुर, धेमाजि आरो तिनिसुकिया जिल्लानि गोबां ओनसोलफ्रावबो बेनि गोहोमा गोग्लैनो हागौ जायनि थाखाय बेफोर जिल्लानि सुबुंफोरखौ सांग्रांथि थानो थाखायबो खावलायदों। मेघालयनि सानजा खासि हाजो, सोनाब जयन्तिया हाजो आरो सानजा जयन्तिया हाजोनि बांसिन जायगायाव सारअन्थाइजों लोगोसे अखा हागोननि कमला गाबनि आरो गोजा गाबनि सांग्रांथि फोसावदों। अरुणाचल प्रदेशनि कुरुं, कुमे, सानजा कामें बायदि जिल्लायाव सांग्रांथि फोसावनाया आसामनि साखाथिनि जिल्लाफ्रावबो गोहोम खोख्लैनो हागौ जेरै चराइदेउ, शिबसागर, जरहाट आरो गलाघाट जिल्लायाव। কেইবাটা সৰু এটা কাজিয়া হ'ল। কাজিয়াৰ পিছত যে মানুহ হত্যা কৰিব লাগে এইটো কোনো যুক্তি নাই। আৰু যেনেকুৱা তেওঁলোকে হত্যা কৰিছে আপোনালোকে স্পটত চাই আহিলে গম পাব। তেওঁলোকে আচলতে এদিন মাত্ৰ হত্যাকাৰী নহয়, তেওঁলোকে প্ৰফেশ্যনেল কিলাৰ্ছ। এই ক্ষেত্ৰত পুলিচ প্ৰশাসন আমি আজি দাবী জনাইছোঁ ইয়াৰ ক্ষেত্ৰত তদন্ত হ'ব লাগে। কিমানজন মানুহ হত্যা কৰিছে সিহঁতে ইয়াৰো উচিত তদন্ত হ'ব লাগে আমি সেইটো দাবী জনাইছোঁ। বিজনী অঞ্চলৰ যিমানখিনি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ সংগঠনবিলাকে এই হত্যাৰ যিটো নেকি কাৰ্য গৰিহণা দিছে আমি সেইটো খুব ধন্যবাদ দিব লাগিব। ইয়াত অকল বড়ো বুলি কোনেও বহি থকা নাই আৰু কোনে চবেই একে দাবী কৰিছে এই ক্ষেত্ৰত। সেইটো কাৰণে বিজলীবাসী অঞ্চলৰ যিমানখিনি দল সংগঠন আছে আমি এইটো ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। ৰাজু বসুমতাৰীৰ বিধৱা পত্নী আজি ৰৈ গ'ল, লগত সৰু সৰু এটা ডাঙৰ ল'ৰা, এটা সৰু ছোৱালী। তেওঁলোকৰ ভৱিষ্যতৰ কাৰণে চৰকাৰে কম্পেনচেশ্যন দিব লাগে। এই কম্পেনচেশ্যন 5 লাখ 10 লাখ এইটো নহয়, যাতে এই ঘৰটো এই পৰিয়ালটো তেওঁলোকে নিজৰ ভৰিত থিয় দি জীয়াই থাকিব পাৰে। চৰকাৰৰ দায়িত্ব আমি চৰকাৰৰ দৃষ্টি আজি আকৰ্ষণ কৰিছোঁ এই ক্ষেত্ৰত। কেন্দ্ৰীয় কমিটি UPPL তৰফৰ পৰা 5 আগষ্টত আমাৰ UPPLৰ ফাউণ্ডেশ্যন ডে সকলোকে নিজা নিজা ব্লক কমিটিসকলক বা জিলা কমিটিক নিৰ্দেশ দিছে কেন্দ্ৰীয় কমিটিৰ তৰফৰ পৰা যে
যোনে যেনেকৈ পাৰে এই ফাউণ্ডেশ্যন ডেটো পালন কৰাৰ কাৰণে আৰু সেই হিচাপে আমাৰ ভেৰগাঁও ব্লক কমিটি UPPL এই ফাউণ্ডেশ্যন ডেটো খুব সুন্দৰকৈ আয়োজন কৰাৰ কাৰণে আমি প্ৰস্তুত হৈছোঁ আজি আমি গোটেইখিনি অফিচবিলাকো আমাৰ খুব সুন্দৰকৈ এটা পৰিৱেশতে আছে তথাপিও আজি আমি আকৌ চাফ চিকুণ কৰিছোঁ